खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव गुबुन भिडिअ'नि खौरांफोर लाबोना होफैदों नोंथांमोननियाव। दा बे जाहैबाय नोंथांमोनहा सिगाङावबो नुखाबाय जानांगौ, मिथिखागासिनो दङ आसामाव दिनैनिफ्राय 30 मार्चहालागै हथात 24निफ्राय 30 मार्चसिम आसामा बन्द' फोसावदों। दा बे बन्द' फोसावनाया जोंनिया आसामनिया जागायबायानो, नाथाय बेखिनि समावनो भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बावैसो सम सिगाङाव बिबुंथियाव गावनि मोनसे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनानै होदों दि भारत नाङैनो 21 सान बन्द' जानाय जासिगोन। दा बे 21 सान बन्द' आरो आसामाव 30 मार्चसिममोन, अब्ला आसामनियाबो 30 मार्चनिफ्राय बारायनानै 21 सानसिमा जाहैखासिगोन। दा बेनि थाखायनो बयहाबो सांग्राङै थानांगौनि गोनांथि जानानै दंफैयो। दा सरकारा मानो एसेग्राब गोसो होदों, दा बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोननिसिम आंनिफ्राय माखासे खोथा फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों एबा खावलायनो आखायाव लानाय जादों। दा बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दङ बा जोङो नुनो मोनगासिनो दङ, जोंनि ओनसोलनि बा बर' हालामनि मानसिफोरा, सुबुंफोरा दासिमबो सिरियास जायाखै, दासिमबो बुजिनानै मोनाखै। फ्रायानो 70% जोंनि बर' सुबुंफोरा, बर' फिसाफ्रा सिरियास लायाखै बे बेरामनि सायाव। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनो आखायाव लानाय जादों। बयबो साफ्रोमबो गुबुन गुबुन बेरामनिफ्राय जेरैबायदि बारग'नायनि राहा बा गुबुनखौ जोङो जेरैहाय सांग्रां लायालासेनोबाबो जों बासायनो हादोंमोन, नाथाय कर'नानिफ्राय जोङो सांग्रांथि नङाबा बासायनो हाया। खार'ना जाहैबाय दासिम बेनि सायाव भेक्सिन बा मुलि ओंखाराखै, आरो मुलि ओंखारैखौ बाद दोननानै जाहाथे जोंनाव जानो हाया, बेनि थाखाय जोङो सांग्रां जानाया बयनिबो थाखाय दरखार दंथारो। दा बेनिखायनो साफ्रोमखौबो बे खान्थिखौ बा बे नेमखौ सरकारनि बिथोन फारिलाइ बादियै जोङो मानिनानै थांनांगौखौ आं आसा खालामो, बयहाबो साफ्रोमाबो खालामलांगोन। दा बे थांबाय। नैथियाव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो आखायाव लानाया जादों, खोनानो मोन्दों आरो नुदों बा साफ्रोमनिबो ओनसोलावनो दंखायो दि जोंनि बर' सुबुंफोरा आसामनि बायजोआव थांनानै गुबुन गुबुन कम्पानिफोराव बा गुबुन गुबुन खामानिनि थाखाय दंहैयोमोन। नाथाय बेखिनि समावनो हथात जोंनि भारतआवबो कर'ना भाइरासआ सौफैनायनि थाखाय भारत नाङैनो बन्द' जानायजों लोगोसे दुंहाव थासारि जानायलाय साफ्रोमबो गावबा गावनि न' फारसे गिदिंबोफिनदों। खायफाया गिदिंबोफिननो हायाखै, बिथांमोनहा फैगोन लासैनो, जेबो नङा। नाथाय दासिम जायफोर बिथांमोना स्रोदै बा थोंजोङै जोंनि गावबा गावनि न'आव सौफैबाय, बिथांमोननिया 80%आनो कर'ना भाइरासनि टेस्ट खालामाखै होनदों, आरो टेस्ट खालामनांगौबो होननानै बिथांमोना सानाखै गावखौनो, नाथाय बिथांमोना बायजोनिफ्राय फैदों। आरो बिथांमोनहा टेस्ट खालामनायनि समावबो खारखोमानानै फैनायनिबो जोंनाव गोबां खौरां मोन्दों, खोनानो मोन्दों, साखाथियावबो नुनो मोन्दों, प्रेक्टिकेलिबो नुनो मोननाय जाहैबाय खाथियावनो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायदों, टेस्ट खालामनाया नाथाय गाज्रि नङा। दा बेयावनो नेगेटिभ लादों, गोबाङानो फेसबुकआवबो पस्ट खालामदोंमोन माखासे मानसिफोरा दि टेस्ट खालामालासे खारखोमाबोदों, बयबो गामिनि मानसिफ्रा सांग्रां जानांगोन होननानै। बेखौनो लानानै खायफाया नेगेटिभजों जोबोद गाज्रि जाय पस्ट खालामदों बिथांखौसो रायहरनायबो नुनो मोन्दों, बाहाय नोंथांमोननो दिन्थिनाय जायाखिसै। दा बे रायहरनायनि गोनांथि गैया, सांग्रांनि थाखायसो। जायफोर बिथांमोनहा गोजाननिफ्राय फैदों, दा बिथांमोनखौ आं खावलायदों, बिथांमोनहा थाबैनो सरकारनि हेफाजाबजों, पुलिसनि हेफाजाबजों गावबा गावनाव टेस्ट जादों, कर'ना भाइरासनि टेस्ट लानायनि दरखार दं। आरो जायफोर गामियाव गुबुन गुबुन बायजोनिफ्राय हाबफैनाय जोंनि गामिनिनो अनजालु बिदा फंबाय नोंथांमोन दङ, दा बिथांमोनखौ रायजोयैनो खावलायनायनि गेजेरजों टेस्ट खालामनानै लाफैनायनि गोनांथि दंथारो। मानो होनोबा जायहा टेस्ट खालामाखै बिथाङा बिराद साननो हागौ, बा बिथांनि फेमिलिया साननो हागौ जोंनि गथ'नि सायाव नोंथांमोना गोरोन्थि सानदों होननानै। नाथाय बेयो नङा, जुदि नोंथाङा गैयाबा गैया, जेबो नङा। टेस्ट खालामनानै नेगेटिभ मोनबाय, नेगेटिभ, बेयो बयनिबो थाखाय जोबोद मोजां खोथा। नाथाय जुदि बायसान्स पजिटिभ दङ, नाथाय बेखौनो नोंथांमोना टेस्ट खालामालासे लाखोमानानै दोनदों, अब्ला बियो नोंथांनि न'खरनिनो बा नोंथांनि फेमिलिनि सायावनो बेयो फार्स्ट एफेक्ट जाग्रोगोन। दा बेनिफ्राय नोंथांनि फेमिलिनिफ्राय, नोंथांनि नेइबारनिफ्राय जालांगोन, आरो बेनो जोबोद गुवार स्प्रेड जानानै जोंनि हालामावबो जोबोद गिदिर खैफोद लाबोनो हागौ। दा जाहाथे बिनि थाखायनो सांग्रां जायो। आरो फारसेथिं नोंथांमोना नुनो मोन्दों, कर'ना भाइरासनि सायाव दासिम भेक्सिनानो गैया, आरो बेखौ सरासनस्रा हस्पिटाल, सरासनस्रा मुलिजों सरासनस्रायै जों बेखौ फाहामनो हाया, बा जों न'खरावनो जों बेखौ फाहामनो हानायनि राहा गैया।
दा बेनि थाखाय ट्रिटमेन्टखौ सरकारासो आखायाव लागासिनो दङ जिहेतु दा बेखौ लाखोमानानै मिथिसेयावबो मिथियालासे दोनखोमानानै लानाया बेयो जोबोद गिदिर खैफोदनि बाथ्रा आरो जोबोद मा होनो बेखौ बेनिफ्राय आरो जाम्बासिन होननाय गैया। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना बायजोनिफ्राय फैनानै दंफैयो बिथांमोना प्लिज नायजानानै नोंथाङानो जुदि नोंथाङानो गैयाबा फार्स्टआव नोंथाङानो सांग्रां दङबा नोंथाङानो सिकित्सा मोनगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बेनिखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअ'आव गासिबो नोंथांमोनहाबो बेबायदिनो जायफोरा गामिफ्राव दंफैयो गुबुन गुबुन नोंथांमोनहाबो फोरमायनानै होदो, नोंथांनि रावैनो बुजायनानै हो। बेखिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।